हस्पिटालावसो दं दै बेनिखायनो बारा गोसा गोसा रायलायनो हानाय नङा मा जानायमोन हस्पिटालाव थानाय समावहाय नैबेखौ नोंथांमोननो आङो नेक्स्ट भिडिअ जे फैगासिनो दङ नैबेवहाय आपडेट्सखौ होनो थांगासिनो बेनि सिगां नैबे दिनैनि आपडेट्सखौ नोंथांमोननो नायलांबाय थादो खुलुमबाय बयखौबो हेल' एस ब्लगनि नायगिरि नोंथांमोन स' दिनै 22 बिटिसि एकर्ड डे फालिथायखौहाय दिनै नोजोर लाखिनानै बिपिएफ दोलोनिफ्राय बडलेण्ड मार्टियार्सफोरखौहाय सेमिट्रियाव थांनानै देबरगावनि मान बावहैदों मुंख्लंफोरखौहाय बिपिएफ दोलोनि गाहाय चिफ बिथांजों लोगोसे जेनेरेल सेक्रेटारि आरो बिदिनो गोबां पार्टिनि दोलोनि दैदेनगिरिफोरा बयबो ज'है थांनानै बडलेण्ड सेमिट्रि मार्टियार्सनि मुंख्लंफोरनि मुङावहाय मान बावहैनायखौ नुनो मोनदों आरो दायो जोंनि माबाया 10 फेब्रुवारि 2003 मायथाइयावहाय जितु फर्स्ट बिटिसि एकर्ड डे फालिनाय जादोंमोन नैबे दिननिफ्रायनो लानानै दिनैसिम बेखौ मुंख्लंफोरनि मुङावहाय आरो मोनसे बिटिसि गोरोबथा जितु जादोंमोन गोजोन मोनसे एकर्ड जानाय नैबेखौ नोजोर लाखिनानै दिनैसिम नैबेखौहाय बिपिएफ दोलोनि मुरब्बी बिथाङा बेखौ फालिबोबाय थानायखौ नुथायखौ नुनो मोनदों स' थिग बेबायदिनो दिनैबो फालिदों आरो बेखिनियानो नोंथांमोना नैबे क्लिप्सखौ नायलांबा बुजिनो हागोन आरो लोगोसेनो मोनसे खौरांबाव आरो मोनसे आपडेट आंनि मोनसे सेकेन्ड चेनेल आङो खुलिदों स' नोंथांमोना चेक आउट खालामनो हागोन आं डेसक्रिपसनाव बेनि लिंकखौ होगोन माने गोबांनि रिक्वेस्ट दंमोन जे बेलेग जेनेरेल लेंगुवेजावहाय चेनेल मोनसे लाबो होननायलाय नैबे चेनेलखौ लानानै फैदों बे कमप्लिटलि माने ब्लग टाइपनि जाहैगोन आं बेवहाय खुनु निउसफोरनि आपडेट होनाय नङा जास्ट डेलि ब्लग बायदि जाहैगोन आरो स' नोंथांमोना चेक आउट खालामनो हागोन बिदिब्ला लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ टिल देन स्टे टिउन्ड बाय आफादगिरि सुद्ध बसुमतारी बिथांखौबो बिबार बावनो थाखाय खावलायबाय जोंनि बिपिएफ दोलोनि गाहाय नेहाथारि बिथांखौबो बिबार बावनो थाखाय आङो खावलायबाय लोगो लोगो वमेन बिपिएफनि गाहाय नेहाथारि आब' कानन बसुमतारी बिथांखौबो बिबार बावनो आवगायनो खावलायबाय जोंनि बिपिएफ दोलोनिनो वान अफ दा सेक्रेटारि कुमारानि बसुमतारी बायद'खौबो बिबार बावनो आवगायनो खावलायबाय जोंनि बिएसइउनि सेन्ट्रेल कमिटिनि आफादगिरि सोगोमसार बिथांखौबो बिनि उनाव बयबो बिबारखौ बावनो थाखाय आङो खावलायनाय जाबाय बयखौबो हामबाय होनबाय बे समाव जोंनि बिपिएफ दोलोनि लेङाइ आफादगिरि वहरग Baik, Allah.